दिनैनि बे आयदायाव आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआ जाहैबाय बिटिआरआव 2025आव बिजेपि दोलोआ सरकार दागोन होननानै भबेश कलिता आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंदों। 2025आव बिजेपिआ बिटिसिआव सरकार दागोन बेखौ बिथाङा थोंजोङै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों। आरो बिटिसिआव थारैनो 2025आव जुदि बिजेपिआ सरकार दामारोब्ला बर'नि हालोदा माबायदि जागोन आरो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव माबायदि थासारिखौ लानानै आथिखालाव गावनि पार्टी थामहिनबा हान्जाफोरखौ मजबुत खालामनो थाखाय जाबादि हाबाफारि लादों, गावजों गाव खौसेथि गैयैयावनो जोङो फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपिआनो जोंनि बिटिसिआव सासन खुंगोन नामा, बेखौ लानानै आथिखालाव ससियेल मिडियाफ्राव गोबां खोथाफोरखौ सावरायगासिनो दं आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो गोबां खोथाफोरखौ गाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायगासिनो दङ। आरो माखासे बर' मेलेमजिबिफ्रा 2025आव बिटिसिखौ जुदि बिजेपिआ सरकार दायोब्ला बर'फोरनि इयुना मा जागोन आरो बे बिटिसिआ बर'फोरनि थै आरो गोलोमदै गारनायनि गेजेरजोंसो मोननाय बेयो मोनसे काउन्सिल। बे काउन्सिलाव जुदि नेशनेल पलिटिकेल पार्टिया सरकार दायोब्ला जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा माबायदि प्रब्लेमजों फेस जागोन बेखौ गां नुहुरखानाय। मानोना बिजेपि दोलोनि आइडिय'लजि फिलसफियानो जाहैबाय ओनसोलारि रिजनेल पार्टिफोरखौ जिबौ उदफोरबादि मन'जोबनानै भारतआव गावसोरल' थोंगोरै राजखान्थि भाबै सरकारखौ मोनफ्रोमबो ओनसोल मोनफ्रोमबो हालामाव सासन खुंनायनि बिथांमोनहा मोनसे एजेन्डा दङ। बे एजेन्डाखौ नोजोर बोनानै जानो हागौ भबेश कलिता थामहिनबा आसाम बिजेपि कमिटिनि आफादगिरि प्रेसिडेन्ट बिथाङा आथिखालाव बिटिआरआव माबोरै गावसोर सासन खुंथायाव फैगोन बिनि सायाव नोजोर बोनानै बुंदों। बिटिआरआव 2025आव बिजेपि दोलोआ सरकार दागोन होननानै भबेश कलिताया गावनि बिबुंथिनि गेजेरजों ससियेल मिडियाफ्राव आरो बायदि फोसाव बिजोंफ्राव खोथा बुंबाय थानायखौ जों नोजोराव गोलैदों। नाथाय बे खोथाखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा जुदि हजम जादोंबा गुबुन खोथा, नाथाय थारैनो जुदि बिजेपिआ जोंनि सासन गादियाव जफैयोब्ला जोङो बिदा फंबायनो थै आरो गोलोमदै गारनानै जों लाबोनाय बे बिटिसिआव सरकार दायोब्ला बर'फ्रा माबादि नापात्ता जागोन बेखौ जों नुहुरखानाय। गणतन्त्र हादोराव जायखिजाया हान्जायानो मेजरिटि पार्टी मोनोब्ला बिसोरो सरकार दानो हायो, बावहाय रावबो हेंथा खालामनो हाया। दा जोंनि खौसेथि गैयैखौ नोजोर बोनानै बिथांमोना माबायदियै 2025आव थोंजोङै बिटिसिखौ दखल खालामना सासन खालामनो नाजादों बेखौ नोजोर होब्लानो जों नुनो मोनो। दा खोथाया जाहैबाय बर'फ्रा गावजों गाव खौसेथि गैयैयावनो बर' ओनसोलनि एमपि सिट आरो जिएम एमएलए गादिफ्रा गुबुन बर' बेरेखाफोरनि आखायाव बाहागोसे थांबाय। फैगौ 2015नि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ टारगेट खालामनाय बादि बिटिसिनि खुंनाय गोहोआ बिजेपिनि आखायाव थाङोब्ला बर' दैदेनगिरिफोरनि गरन्थ'आ बहा थागोनबा? अहंकारानो गोग्लैसोनायनि एबा पतननि जाहोन होननानै बुंनायनि बिदिन्थिखौ बर'फोरनि राजखान्थियारि जिउआव रोखायै नुनो मोनसिगोन। आरो बे सम्भव जासिगोन एकमात्र अहंकारि बर' दैदेनगिरिफोरनि थाखायनो। बर'फोरा बिजेपिआव मोस्रोम बाफबनाय बादि जमा जानानै दङ। बै बिजेपिआ बिटिसिनि खुंथाय गोहोखौ आखायाव लानो हायोब्ला बर'फोरनि हालोदा माबादि जानो हागौ बर'फ्रा दिनैनो सानदोंना? नबकुमार सर'निया बर' बेरेखा दोहौखौ मोनसे समाव बिटिसिआव जेरै लाबोदोंमोन बैबादि दोहौखौ 2025नि बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ लाबोनो आथिखालाव टारगेट लादों। बिसायख'थियाव बर' बेरेखा बिजेपिखौ दैखांहरनानै गावसोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि टारगेट लादों। नाथाय बर'फ्रा मोनफ्रोमबो हान्जायाव गोदावनानै गावनि भटखौ रानस्रावनायनिसो टारगेट लानाय नुनो मोनगासिनो दङ एबा नुनो मोनदों। सिगां फारसे गाब्रगोन हाखरखौ नुहुरसेयावबो सिगां फारसे आवगायलांग्रा बर'फोरनि आखुखौ माब्लाबा रागा जोंथाव, मिनिथाव आरो दुखु मोनथावबो मोनो।
बिटिआरआव बिपिएफ इउपिपिएलआ जुजिबाय था। बिपिएफआबो बुंदों 2012आव जोंसो सरकार सालायफिनगोन। ओजों इउपिपिएलआबो बुंदों 2012आवबो जोंनि सरकारानो थाफिनगोन। मोन्नैबो बिजेपिजों लोगो हान्जा जानायनि मुखुब, नाथायबा हनै सिरि सिरि बेसे गोरा बान्दोनि फासि जे सागासिनो दं बेखौ बर'फ्रा आथिखालाव साननायनि गोनांथि दङ। थेवबो नुखा खोनाखा मोन्थिखा बुंगोन जों देरहासारनो हागोन, बे बारावबो जों देरहाथारगोन। रायजो राजाफोरखौ हाद्रि सारनानै मादि राजखान्थि गेलेयो जोंनि राजखान्थिगिरिफ्रा खुगाजों बुंनानै फोरमायनो हाया। जानांगौ बिथांमोननि सायाव साननाय दं। हारिनि थांनाय थैनाया सेकेन्डारि, आंनि एबा जोंनि सरकारा थाब्लानो जायो एबा सरकार सालायनो मोनब्लानो जायो। बेनो बर' राजखान्थिगिरिफोरनि राजखान्थि गेलेनायनि गाहाय थांखि। निउज पर्टेल रादाबफ्राव गले गले सरकार खालामफिननायनि आरो सालायगोननि खौरां ओंखारनायानो रोखा फोरमान होयो। बर'फ्रा ज' जानायनिथ' सिमाङावबो गैखाया, जेरै बुंदों ओरैनो जाफुंखागोनखौ जों नुहुरो। जायखौ नोजोर बोनानै आसाम बिजेपि कमिटिनि आफादगिरि बिथां भबेश कलिताया थोंजोङै बुंगासिनो दङ 2022आव जोंनिनो सरकार फैगोन आरो हारसिङैनो सरकार दागोन होननानै बिथांमोना फोरमायगासिनो दं। गुबुन फारसेथिं जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव मोनसे टाग अफ वार दुरुं बोलायनाय खेला सोलिगासिनो दं। बिथांमोना बुंगासिनो दङ 2022आवबो जों इउपिपिएलआसो सरकार दागोन आरो आथिखालाव मेजरिटि भट मोननानै नैथि मासियाव जिरायनाय बिरोधी हान्जा बिपिएफ बाबो बिटिसिआव फिन गावसोरनो दखल खालामफिनो बे खोथाखौ नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं आरो मोन्नैबो हान्जानि थांखिया आथिखालाव बिजेपिखौ गोबानानै सरकार दानायनि मिजिं। नाथाय 2022आव थारैनो जुदि भबेश कलिता बुंनाय बादि जामारोब्ला जोंनि मोन्नै दोलोनि जि मान मर्यादा, बेनि पलिटिकेल पार्टिनि जि इमेज, बे इमेजआ गाखोमोर जानानै गासैबो बर'फ्रानो बिजेपिआव सोलायहैगोन बादिखौ नुयो। मानोना बिजेपि हान्जाजों जेसेबांखि रिजनेल पलिटिकेल पार्टिफोर लोगो नांनानै सरकार दाबोदों, आसामावनो होन गुबुन हादोरावनो, बेफोरबो रिजनेल पार्टिफ्रा आथिखालाव लासै लासैनो खायसे खायसे ओनसोलाव गोमोरलांनो हमगासिनो दं। आथिखालाव असमिया कमिउनिटि बादि मेजरिटि थानाय आसामावबो दिनै बिजेपिआ गावसोरनि सरकार लाबोनो हादों आरो बे बिथिङाव एजिपि असम गण परिषदनि दैदेनगिरिफोरखौ नाफात्ता खालामनानै गासैबो नेताफोरखौनो बिजेपिआव ट्रेन्सफार खालामनो बिथांमोना नाजागासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला 2022आव भबेश कलिता बुंनाय बादि जामारोब्ला जोंहा मा खहा जागोन बेखौ साफ्रोमबो बर'फ्रानो मिथिगौ। मानोना बिजेपिनि आइडिय'लजि फिल'सफिफोरखौ आथिखालाव गोरों गोराफ्रा बयबो मिथिसिगौ आरो आथिखालाव जा टारगेटखौ लानानै जोंनि मानसिफ्रा बिग्रायारि एनडिएफबि बिग्रायारि आरो इउपिपिअ आरो आबसुजों जथाय ज' जानानै जा जोंहा मोनसे एरेन्जमेन्ट बिटिआर मुंनि मोनसे एरेन्जमेन्ट मोनथ'दों, बे मोनथ'नाय बिटिआरनि एरेन्जमेन्ट खालामनायनि माखासे दफाफोरा जाबादि समाव सिमाफ्रा बारायनांगौमोन, जाबादि समाव सिमानि खामानिफ्रा बारायनांगौमोन, गामिफ्रा सोसनजानांगौमोन, गामिफ्रा दानख'जानांगौमोन आरो बायदि बायदि एकर्डजों फैफानाय दफाफोरा जाफुंसारनायनि इयुनावबो माखासे फसंथानफ्रा गायसंजानांगौमोन। बेखौ जोङो आथिखालाव 1% जौगानाय बादिखौ नुवाखै। बेखौ नायोब्ला बिटिआरनि जि सिमा बारायनाय बा सरकारि खालामनाय, भेन्सार स्कुलफोरखौ सरकारि खालामनाय, माखासे मानसिफोरनो साख्रि बाख्रि होनाय बायदि बिथिङाव आथिखालाव गासैबो बिथिङाव जों फेलें जानाय बादिखौ नुदों। फारसेथिं डेभेलपमेन्टनि खामानिखौ जाबादि स्किमफोरखौ राननानै लामा सामा दालां स्कुल कलेजफ्राव बिल्डिंफोर ग्रेन्ड जासावनांगौमोन, बेफोरबादि जानायखौबो आथिखालाव नुनो मोनो। बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जों नुनो मोनो आथिखालाव बिजेपिआ बिटिसिआव फैनानै बिथांमोना जाबादि गावसिनि कमिटिफोरखौ मजबुत खालामदों, बुथ कमिटिफोर दादों, डिस्ट्रिक्ट कमिटि दादों, आनसलिक कमिटि दासावनानै फैगौआव इउपिपिएल आरो बिपिएफखौ नाफात्ता खालामनानै थोंजोङै हारसिङै सरकार दानायनि खोथाखौ बिथां भबेश कलितानि बुंनाय खोथानिफ्राय जों
जों रोखा जायो फै जों इयुन 2022 बर'फ्रा माबादि थासारिजों एबा माबादि दोहौजों बुखार जालाङो आरो फैगौ बुब्लियाव आथिखालनि बर'नि मोननै दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै दोलोजों खौसे जानानै सरकार दाहैफिननायनि जि जजा थाग थियारि बेखौ लाहैनो हागोन ना हाया बेखौ जों नुनो मोनगोन बै बुब्लिनि समावसो फै नायदो जों 2025 बिटिसिनि बिसायख'थिखौ नेनानै थादिनि दा बेखौ नोजोर होनानै बुङोब्ला भबेश कलिताया जि खोथाखौ बुङो बे गोरलै खोथा नङा बेयो जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे गनायथावथाव नङा मानोना जोङो बेसेबांबा स्ट्रागल आरो बेसेबांबा मुंख्लं आरो बेसेबांबा जोंनि बिब' बिनानाव जिनाहारि जानानै मोननाय बे जोंनि गावखुंथायखौ जुदि मालायनो गथायनांगौब्ला जों बर'नि गन्थङा मान मर्यादाया बबाव थागोन बेखौ जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा ज' जानांगोन आरो बे दैदेनगिरिफ्रा ज' जानायखौ जोंथ' आथिखालाव नुहुरा आरो हायोब्ला गोदान निउ बड' पलिटिकेल पार्टि दानानै गासै रायजो राजाफोर जथाय लानानै जोङो माब्रै आलादा बड'लेण्ड हादरखौ मोनफुंनो हायो बिनि थाग थियारि खालामखानानै जों हांगामा खालामलाङोबा मोनसे दोहौ लाबोयोब्ला जोंनि गेजेराव जि मोननै दोलोनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय बेखौ जोङो खमायनो हागोन आरो बे गोदान दोलोआ मास सापर्ट लानानै जुदि खामानि मावोब्ला बड'लेण्डखौ टारगेट खालामनानै बे दोलोआनो फैगौ बुब्लियाव मेजरिटि जानानै बिटिसिआव सरकार खुंहैनोबो हानायनि लामा दं दा बेखौ जोंनि मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा साननानै खामानि मावोब्ला मिजिंथिनो हायो बर'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो मान मर्यादाया 2022आवबो जोंनि आखायावनो जों लाखिनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो एसेनोसै गोजोन्थों जै बर' हारिनि